खुलुमबाय बयखौबो दा बे समाव आङो दंफैयो BTC सेक्रेटारियेटआव नोंथांमोना मोनथिखाबाय मैयानि सानाव BTCनि लेङाइ बुंथिगिरि मानाव गेदेर बिजिरगोरा नार्जारि बिथाङा गावनि जिउखौनो फोजोबना लानाय खौरांखौ दा बिथांनि गोथै सहखौनो दिनै बेवहाय लाबोगोन दा बेयावनो आं खौरां लानो थाखाय फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोङो क्ल'सलि पार्टिया जेखियानो जा जेनेबा बियो BPF हिसाबैनो पार्टि बहुद दिन खालामबोदोंमोन आरो जोंनि जोंनि BLKनि आन्दोलनाव जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दं बेखौ बयबो मिथिगौ गथिखे आं सानो जोंनि BTCआव राजनितिखौ नायोबा जोबोद खहा जादों बेबादि राजनिति खालामनो गोरों बा रायजोजों मिलायनानै मावनो गोरों सासे मोजां सोद्रोमा माने गोमाबाय होननानै जों बुंनो हायो आरो बिनि थाखाय BTC काउन्सिल हिसाबै मा खालामनांगौ खालामनाङा बेखौ जोङो काउन्सिलावनो रायलायगोन दा दिनैनि दिनाव माबा मोनसे घोषणा खालामनाया एसे उसुबिदा एसे नर्माल जागोरदों बेखौ आं सानदों बेखिनियानो जाथायनि आन्दोआव माबाफोर सन्देह थायो जों बेखौनो बुंदों मा रहस्यआव बोरै मा जादों जायाखै बेनि सायाव तदन्त जागोन निस्सय तदन्त जागोन आरो जोङो बिथांनि फेमिलिखौ जोङो मथथे जों काउन्सिला जों सिन्था खालामगोन तदन्तआ जागोन मोजां बिसार जागोन निस्सय ओंखारगोन बेखायनो जोङो तदन्तफ्रा मोजां जागोरथों बेनि उनाव जों मा घोषणा खालामनांगौ खालामनांगौ दिनैनि दिनाव घोषणा खालामनाया जोंनि थाखाय एसे उसुबिदा बे नंथारगौ बिथाङा दिनै मैया मथा-मथि 5टासो बाजियाव बे बुहुमनिफ्राय बिदाय लाबाय आरो बिथांनि थैनायाव जों BTC लेजिस्लेटिभ एसेम्बलि जानानै आं स्पिकार हिसाबै दुखु मोननाय फोरमायहरदों आरो बिथांमोननि न'खराव माबायदिहै बिथाङा बेबायदि थैनो गोनां जाखो आं जेबो मिथिया खिन्थु जुदि हसाकै बेलेग धरननि जुदि बेखौ माबा मोनसे खालामदोंब्ला बिनि थाखाय प्रहाब होना बेबस्था लागोन आरो इतिमধ্যे दिनै फुङाव पस्टमर्टेम खालामबाय इन्दिनि माखासे अंगफोरखौ लाखिनाय जादों फरेनसिक लेबरेटरियाव हरनो थाखाय आरो बेनिफ्रायनो माबायदि थैदों जों बेखौ गम मोनगोन आरो बिथाङा सासे इलेक्टेड मेम्बार हिसाबै जथेस्थ स्ट्रंमोन ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय आरो दुखिया दरिद्र बिथांमोनखौ हेल्प खालामनायाव बिथाङा जथेस्थ खामानि मावदोंमोन थेंक इउ